फ्रेंड्स नोंथांमोना सासे गेदेमा सुबुंनि रिएक्शन भिडिअ लानानै फैलायबाय दिनै थारैनो दिनै सासे गेदेमाया UPPL नि सरकारनि बिथाङा EM बिथाङा BPF नि सरकारखौ थांनाय समफोराव हाग्रामा महिलारिनि जा BPF सरकार बेखौ माबायदि राजखान्थियारि एटाक खालामदों गावनि बुंनायनि स्टाइलाव बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। थारैनो बिथां गेदेमाया रावबो नङा राकेश ब्रह्म बिथाङा माबायदि पलिटिकल एटाक खालामो बयबो मिथिखागौ। बिथांनि बुंनायनि धं स्टाइल थारैनो जोबोर इन्टारेस्टिं नायनो मोजां आरो बिथाङा थोंजोङैनो एटाक खालामखायो आरो बिथांनि बे मोनसे स्टाइल निजा स्टाइल। बिथाङा दिनै बुंदों मा जे हाग्रामा महिलारिनि थांनाय 15 बोसोर एबा 17 बोसोरनि जा सरकारमोन बै 17 बोसोरनि सरकाराव जेसेबां हाबा मावदोंमोन डेभेलपमेन्टनि बै खामानिखौ बिथांमोना 1 बोसोरावनो मावफ्रामबायनो एबा बिनिख्रुइ बांसिनसो हाबा मावबाय बेबायदि बिथाङा गोग्गानानै लादों जाहैबाय। माने UPPL नि जा सरकार दं बिथांमोना 1 बोसोराव थांनाय 17 बोसोराव जेसेबां हाबा मावदोंमोन बेखौ बिथांमोना 1 बोसोरावनो मावबाय। बासार बा मावदोंना मावाखै बिथाङासो मिथिसिगौ आरो जोंनि रायजो राजाफ्रा मिथिसिगौ जे 1 बोसोराव थारैनो बेसेबां हाबा मावमारखो समा खिन्थासिगोन नङा होमबा। स' नोंथांमोना जाज खालामबाय थादो आरो बिथाङा मोनसे जोबोर मोजां उदाहरन होदों दिन्थिहोदों। थांनाय हाग्रामा महिलारिनि BPF नि 15 बोसोर बा 17 बोसोरनि जा सरकार बै समाव BTC नि गामि ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्टनि खामानि जायाखैमोन बा जाय खामानिफोरा जानांगौमोन बे खामानिफोरा मोनसेबो जायाखैमोन। थामहिनबा 0% डेभेलपनि खामानि जादों। BTC सरकारा बै समाव गामि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जेबो मावाखै। डेट मिन्स 0% खामानि मावदों बा 0% डेभेलप जादों एबा जेबो डेभेलप जायाखै बेबायदि EM राकेश ब्रह्म बिथाङा BPF नि सरकारखौ बुंनो नाजादों। नाथाय बिथाङा गावनि UPPL सरकारखौ गोग्गानानै बुंदों जे 1 बोसोरावनो बिथांमोननि सरकारा टयलेट बानायनायनिफ्राय हमनानै बायदिसिना इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय हमनानै बायदिसिना जि खामानि गामि ओनसोलाव जाफुंसारबाय बेबायदि बुंदों। 50% जाफुंसारबाय होननानै बिथाङा बुंदों बा बिथांनि बुंनाय स्टाइलाव बिनिख्रुइबो बांसिनसो खामानि जाबाय होननानै बुंदों। माने 17 बोसोराव जायखौ BPF सरकारा मावनो हायाखै बैखौ 1 बोसोरावनो UPPL नि दा थानाय सरकारा UPPL BJP GSP नि जे एलायन्स सरकार बेयो मावफुंनानै दिन्थिबाय बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। थारैनो बेसेबां मावदों नोंथांमोना जाज खालामदों। स' बेसेबां सैथो बुंदों बिथाङासो मिथिसिगौ। जाय खामानिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोराव मावनो हायाखैसै माखासे करापसन खालामनानैनो बुं बा बायदिसिना जाहोनावनो बुं नाथाय बे खामानिखौ UPPL नि सरकारा 1 बोसोरावनो 50% गावनि गामिनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावबाय बिथाङा बेबायदि बुंदों। बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया नोंथांमोना जाज खालामदों थारैनो बिथाङा बेसेबां थार बुंदों। बिथाङा मोनसे बाथ्रा दं मा फिउचाराव इयुनाव जोबोर थाबैनो नेक्स्ट बोसोरनिफ्राय ओरैबायदि मोनसे खामानि मावनो थांबाय दं बिथांखि लानो थांबाय दं मोनफ्रोमबो गामियाव अंगनबादि सेन्टार बा अंगनाबादि गायसनगोन। अबयसे बे भारत सरकारनि मोनसे माने एम्स एन्ड अबजेक्टिभ बा थांखि होनना बुंनांगोन। स' भारत सरकारा बेबायदि खामानि मावनो थांगासिनो थाखादों नालाय बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनो थाखाय गोख्रोङै खामानि मावलाङो बेबायदि बिथाङा दिनै इनफरमेसन होदों आरो बिथाङा खोथा होदों। बिथांनि बुंनाय स्टाइलाव बिथाङा दिनै खोथा होदों। नाथाय बिथांमोननि सरकारनि दिनाव बेसेबां अंगनबादि बिल्डिं गायसनगोन बा अंगनबादि सेन्टार गायसनगोन बेखौ जों पाब्लिकआ समजों नुलांबाय थागोन। आरो खौरांगिरिफोरा दिनै बिथांखौ सोंदोंमोन जे पार्सेन्ट लानाय सरकार बेबायदि BPF निफोरा बुङो पार्सेन्ट लानानैसो खामानि मावनो होयो एबा खामानि मावो बेबायदि सोंनायनि फिननायाव राकेश ब्रह्म बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा पार्सेन्ट सोदोबखौनो मिथिया। पार्सेन्ट सोदोबा मा बिनि ओंथिया मा अर्थआ मा बेखौ दा थानाय BTC नि सरकारा खोनाफेराखै मिथिफेरा बिनि ओंथिखौनो मोजाङै बुजिया सोदोबखौनो खोनाफेराखै बेबायदि बिथाङा बुंदों। पार्सेन्ट लानायखौथ' बाद दोन बे सोदोबखौनो मिथिया बिनि ओंथिखौनो मिथिया बे मा होननाय जायो बेखौनो मिथिया बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों जे पार्सेन्टआ माखौ होननाय जायो पार्सेन्ट लानाय माखौ होननाय जायो बेखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया होननानै बुंबाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव। पार्सेन्ट लानायखौथ' बाद दोन गार बे सोदोबखौनो बिथांमोना खोनायाखै। UPPL सरकारनि थाखाय बे सोदोबा असिनाखि बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। जास्ट लाइक ए पलिटिकेल प्रेटेन्ड माने बे मोनसे जाबाय राजखान्थियारि बुंनायनि स्टाइल बा राजखान्थियारि भेक्सन। डेट मिन्स बिथांमोना पार्सेन्ट लाया पार्सेन्ट लायै सरकार बिथांमोना निका सरकार बिथांमोना करापसन गैयै सरकार बिथांमोना रायजो राजानि खामानि मावनो फैनाय सरकार बिथांमोना परिबर्तन सरकार बिथांमोना रायजो राजानि मोजां खामानि मावनो फैनाय सरकार BTR खौ मुलुगाव गुबुन मोनसे थासारिसिम गोजौ थाखोसिम लांनायनि थाखाय खामानि मावनो थाखायसो फैनाय सरकार गोदान मोनसे समाज दानो फैनाय सरकार बेबायदि बिथाङा गावनि सरकारखौ बाख्नायनानै लादों। राकेश ब्रह्म बिथाङा
गावनि सरकारखौ बाख्नायनानै लादों। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, गोदोसो खोनादोंमोननो 100आव 50 बाहागो लानाय, 60 बाहागो लानाय बेबायदिखौनो पारसेन्ट लानाय बुङोनो होनना खोनादोंमोननो बेबायदि बुंदों। आरो बेबायदि बुंनानै पारसेन्ट लानाया मा बेखौ बिथाङा गावनो फोरमायथिनानै होबाय। बिथाङा गिबियाव बुंदोंमोन पारसेन्टआ मा बेखौ मिथिया, नाथाय गोदोनि समाव हाग्रामा महिलारिनि दिनाव खोनादोंमोननो ओरै लानायखौनो पारसेन्ट लानाय होनना बुङोनो। स' बिथाङा थारैनो अब्ला पारसेन्टआ मा बेखौ मिथिगो, नाथाय बिथाङा गिबियाव बुंदोंमोन मिथिया, नाथाय लास्टआव बुंबाय पारसेन्टनि डेफिनेसनखौ। बे डेफिनेसना खिन्थु हाग्रामा महिलारिनिसो बा BPFनि सरकारनि दिननिसो बेबायदि बिथाङा फोरमायनो नाजादों। माने थाङै थुङै बाथ्राया बेनो, बिथांनि जि पलिटिकेल एटाक खालामनायनि स्टाइल BPFनि सायाव आरो थांनाय समफोराव जा BPFनि सरकारा जा खामानि मावलांदों बेफोरनि सायाव बे मोनसे जोबोर इन्टारेस्टिं। बिदिब्ला बिथांनि बे राजखान्थियारि एटाक खालामनायनिफ्राय नोंथांमोना मा नलेज मोनखो? थारैनो पारसेन्ट लाग्रा सरकारा सोर? मा हाग्रामा महिलारिनि सरकारा पारसेन्ट लायोमोन? मा बिथांनि दैदेनगिरिफोरा पारसेन्ट लायैसो ठिकादारफोरनो खामानि मावनो होबोदोंमोन माखासे डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय समाव? आरो बै एखे रोखोमैनो मा UPPL सरकाराबो एखे माने नावआवनो गाखोनानै थांदों, एखे दैमाजोंनो बोहैलांदों? नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर। मा राकेश ब्रह्म बिथाङा बुंनाय बायदि UPPLनि सरकारा बेबायदि गोग्गाना लाथावना गुन दं? मा बिथांमोना 1 बोसोरावनो बेबायदि खामानि मावनो हामारदों? मा जोंनि रायजो राजाया बेबायदि सानो? आरो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ बुंगोन जे जोंनि सरकारा मा मावदों मावाखै बेखौ जोंनि रायजो राजाफोरा बुंनो हानाय मोन्थाय दं। आरो जोंनि रायजो राजाफोरा जुदि माबा मोनसे गोरोन्थि नुयोबा बेखौ खिन्थु बुंनांगोन। जुदि बुङाबा जों भट होनानै बिथांमोनखौ देरहादों, बेनिखायनो बबेबा गोरोन्थि नुयोबा जोंहा बुंनो हानायनि मोन्थाय दं। नाथाय लिगेलि बुंनांगोन, मोन्थाय हिसाबै बुंनांगोन, गोरोन्थि लामाजों नङा थार लामाजों बुंनांगोन, दाबिनांगोन, डिमान्ड खालामनांगोन जेन सरकारा मोजाङै खामानि मावलांनो हायो। सरकारनोबो मोनसे खामानि मावनो हानाय प्लेटफर्म नांगौ। आरो जोंनि सुबुंफोरा जुदि सिगांनि हालिया जेथिंनो थाङो बेजोंनो जुदि थांफाबाय थानो नागिरबा खिन्थु जानाय नङा। बेनिखायनो जों अरायबो सांग्रां जानांगोन जे जोंनि सरकारा थारैनो मा खामानि मावदों मावा जों बेखौ गावनो नायबिजिरनांगोन। आरो बै सरकारनि गेदेमा बिथांमोनखौ जोंनि गामि ओनसोलाव फैनानै, जोंनि एरियायाव फैनानै खामानि मावफैनो, डेभेलपमेन्टनि खामानि मावफैनो, पेकेज होनो, नोजोर होफैनो थाखाय जों गावबो हांख्रायनांगोन बिथांमोनखौ। जानो हागौ बिथांमोना गासैबो जायगायाव थांनानै रायजो राजानि खामानिखौ मावजोबनो हायाबो जानो हागौ। माखौबा बिथांमोना मिसिबनाबो थांनो हागौ, नायख्लेंनाबो थांनो हागौ, थांनो गोनांबो जानो हागौ। बेबायदियाव बिथांमोनखौ जों मिसिबनो होनो हाया, बेबायदियाव जों बिथांमोनखौ नायख्लेंनो होनो हाया। राकेश ब्रह्म बिथाङा जेरै दिनै गावनि सरकारनि सायाव माखासे बाख्नायनाय राव बुंदों, थिग बेबायदिनो बिथांमोना जेन बाख्नायनाय खामानि मावनो हायो बेनि थाखाय जों साफ्रोम रायजो राजायाबो सांग्रां जानांगोन। अब्लासो बिथांमोना बे बुंनाय बायदि, बिथाङा बुंनाय बायदि खामानि मावनो हागोन। फोरजाखान्थि हादोराव रायजो राजाया मात्र भट थुनोल' रोंबा जाया। भट थुखांनायनि उनाव, देरहाखांनायनि उनाव बिथांमोनखौबो खामानियाव बाहायनो हानांगोन आरो मावनो हानाय बायदि बिथांमोनखौ जोङो सांग्रां खालामना होनो हानांगोन। जोंनि खुगानि रावजों, पाब्लिक अपिनियननि थ्रयै, डिमान्डनि थ्रयै, लिगेल डिमान्डनि थ्रयै, अब्लासो गासैबो खामानिया मोगथां जायो होननानै